रायलायनो आखायाव लाबाय जोंहा सम नेनानै थाया बेनिखायनो साफ्रोमखौबो बबेबा दङबा बाहागो लाफैनो थाखाय गुरै खावलायबाय सारजों लोगोसे गासैबो फरायसा आरो बाहागो लानो हानाय गासैबो जाहाथे गोख्रैनो बाहागो लाफैयो जोंहा टाइमा नेनानै थाया बिदिब्ला जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय जोंहा दिनै 16 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सान बेजों लोब्बा लानानै जोंनि बड'फा मिउजिक एकाडेमिया दिनैनि सानसेयारि हाबाफारि जों लादों दिनै गिबिसिनथाराव जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया जानो थांगासिनो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बड'फा मिउजिक एकाडेमिनि गोरायुं सार बेजों लोगोसे गासैबो फोरोंगिरि आरो बाहागो लानो हानाय गासैबो आंगोनि फरायसुला फरायसुलि दायो जोंहा गोबांथार सावरायनांगौ आं सानाखै जोङो फिरफिला बिरहोनो थाखाय दिनैनि बे बर' साहित्य सभा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय जोंनि फरायसालिनिनो गोरायुं प्रिन्सिपाल सार गुजेल बसुमतारी सारखौ दिनैनि बे फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे हेफाजाब होनो थाखाय जोंनिनो लोगो फोरोंगिरि सार इराग्दाव बसुमतारीखौ गुरै खावलायनाय जाबाय फिरफिलाया जुदि गोग्लैयोबा बयबो सेलुट खालामनांगोन दायो दसे उनाव गासैबो फरायसाफोरानो सेलुट खालामनांगोन फिरफिलाखौ जुदि बोयोबा बेखौ गोरा बोना Gasin sir. ओमफ्राय गोबाङानो जिउबो बावबोनो नांदों गोदोहाय मा खालामदों जों गैयै समाव गोदोहाय बे हांखोजोंनो फरायनो नांगौ होननानै रमान स्क्रिप्टबो आन्दलन खालामनाय जादोंमोन बे रमान स्क्रिप्टआवहाय गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा जेल जानांदों थैदों बुजादों बेबायदि गोबां जादों आरो बेबायदि मोनसे आन्दलन खालामनायनि उनावहाय जोंनि आन्दलनखौ होबथानो हायाखै जे जोङो लिरनो फरायनो नांगौ गुबुननि हांखोखौ जों फराया जोंनि बर' रावजोंनो जों फरायनानै रोंगोन बे सेन्टिमेन्टखौ लानानै बे मा होननानै बुङो सोमावसारनायखौ लाबोबाय थादों आरो सानसे समाव जों जि फरायनाय नैबे जोंनि हांखो जोङो बेखौहाय मोननो हादों जायखिजाया मानो जोंनि दैदेनगिरि जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सिगांनि आरो दानि बयनिसिमबो आङो साबायखर बावबाय हामबाय होनदों जोङो बेबायदि मोजांथार लिरनो फरायनो सुबिदा होनायनि थाखाय दा जोङो बे समावहाय मोनसे हाबा मावनि जे जों फरायनो मोननाय बे हांखो खुगा देबनागरि हांखोखौ फरायोना बेवहाय गोबां आन्दलन जानानै थांदों गोबां मानसिफोरा जिउ बावलांदों दा बिसोरनि अबदान बिसोरनि कन्ट्रिबिउसनखौ गोसोखांनानैहाय जोङो बै जिउ बावलांनाय खस्थ' मोननांनाय मानसिफोरखौ गोसोखांनानैहाय दैदेनगिरिफोरखौ गोसोखांनानैहाय जोङो दायो 7 मिनिट कन्डलेन्स खालामगोन बयबो मेगन नुसिगोन 7 मिनिट सिरि थागोन रावबो रायलायनो नाङा दे जोङो स्टार्ट खालामदोनि जागायबाय जासिगोन बे समाव फिरफिला बिरहोनायजों लोब्बा लानानै फंनैसोबाबो बिबुंथि लाखिनो सानो